लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना हमदांमोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर बावैसो गोदानै रिलिज खालामजानाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर नोंनो नामा आंनि। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों मुंदांखा बर'निनो फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि हिमाक्षी बसुमतारी। कनसेप्ट आरो डाइरेक्सन खालामदों बिथां बिग्राइ बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी। लिरिक्स आरो टिउनखौ होदों खनसाय ब्रह्म, मिउजिकखौ होदों ज्योति दैमारी। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा जेबि बड'उड इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।